I am going to declare the result of Bengtol College Student Union election for the session 2025-26. Starting from the portfolio from below. So get ready. The result for Bengtol College Student Union election 2025-26 for the portfolio of Girls Command Room goes to first. There was two candidates, Daimu Basumotari and Nisima Basumotari. सानैनि गेजेराव Daimu Basumotari, she got 439 votes, and the winner Nisima Basumotari, she secured 469 votes. Secretary, this is fought between two candidates, Gorobtha Basumotari and Serangsat Mosahari. This is सानैनि गेजेराव Gorobtha Basumotariया 420 votes मोननो हादों आरो Serangsat Mosahariया देरहासार जानो हादों 484 vote मोननायनि गेजेरजों. Next, Social Service Secretary. बेवहायबो सानै कैंडिडेट दङमोन, सुदेम ब्रह्म आरो अनसुमा रानी गयारी. बिथांमोननि गेजेराव सासेया मोनदों, सुदेम ब्रह्म मोननो हादों 389 आरो अनसुमा रानी गयारीया 503 जों देरहासार जानो हादों. Next, we have बेवबो सानैमोन, सासेया जाबाय आरज नार्जारी आरो सासेया जाबाय अशोक बसुमतारी. बिसोर सानैनि गेजेराव अशोक बसुमतारीया मोननो हादों 383 votes आरो आरज नार्जारीया 484 भोटजों देरहासार जानो हादों. कालचारेल सेक्रेटारिनि बेलायाव बेबिसन नार्जारिया मोननो हादों, गिबियाव शंकर दैमारिया मोननो हादों 371 आरो बेबिसन नार्जारिया 513 भोटजों विनार जानो हादों. माइनर गेम सेक्रेटारि थुलुंगा नार्जारी आरो थुलुंगा मुसाहारी, बिसोर सानैनि गेजेराव जादोंमोन आरो बेवहाय देरहासार जादों, आं देरहासार जानायखौनो बुंग्रोनोसै, थुलुंगा नार्जारी 487 भोटजों. थुलुंगा मुसाहारी बिथाङाबो मोनदोंमोन 405, नाथाय देरहासार जाबाय थुलुंगा नार्जारी 487 भोट मोननायनि गेजेरजों. Major Games Secretary Hridoy Basumotari, he got 426 votes, and Phailaw Borgoyari, Major Game Secretary, he got as a winner 445 votes. Assistant General Secretary सानै, रंगिना नार्जारी आरो सनाली मुसाहारी. बिथांमोननि गेजेराव सनाली मुसाहारिया मोननो हादों 358 आरो रंगिना नार्जारिया बेनिख्रुइ बांसिन भोट मोननानै देरहासार जादों 535.
535. I will go from President. For the post of President, Alphonse Basumatari आरो आरबिल नार्जारी बिसोरनि गेजेराव कन्टेस्ट जालायनायनि गेजेरजों आरबिल नार्जारिया मोननो हादोंमोन 411 votes आरो आलफन्स बसुमतारिया देरहासार जानो हादों 511 दानिया जों फैनि भाइस प्रेसिडेन्टनि बेलायाव भाइस प्रेसिडेन्ट फट बिटुइन अनसुमा दैमारी एन्ड सुचित्रा बसुमतारी बिसोर सानैनि गेजेराव सुचित्राया मोननो हादों 438 बेराफारसे अनसुमा दैमारिया मोननो हादों आरो देरहासारबो जादों 476 votes मोननायनि गेजेरजों आं बिथांखौबो कंग्रेचुलेसन बावग्रोनाय जाखाबाय फैनि most important portfolio of the union body to be precise union body ni most important portfolio आसलथे बुंनो थाङोबा GS आसे बुंनो थाङोबा दा जोङो गोबाङानो मिथिया गोरोन्थि बुजियो प्रेसिडेन्ट भाइस प्रेसिडेन्ट दङ हिसाबै बिसोरो देरसिन सानो नाथाय एक्चुअली स्पिकिं बुंनो थाङोबा most important फिगारानो जाबाय जेनेरेल सेक्रेटारि आरो एबारनि इलेक्सनाव सानैनि गेजेराव दावहा जादोंमोन कन्टेस्ट जालायदोंमोन बिसोर सानै सुबुंफ्रानो जाबाय तेनजिं हाज'वारि आरो फोथायसार बसुमतारी आरो सानैनि गेजेराव फोथायसार बसुमतारिया मोननो हादोंमोन 351 आरो बेराफारसे तेनजिं हाज'वारि बिथाङा 544 देरहासार जानो हादों